हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं दिनैहाय आङो फुजा नायनो फैदों दुर्गा फुजा नै टेलामाव खाथियावनो आरो लोगोफोर जोंनि नोंथांमोनबा आं एसे देखायलांसै गेट मोनफैबाय गाइस आंनि फिसाजो सानै साथाम आरो फिसाजोफोरा बियानै फिसाजो आरो बियानै फिसाजोबाबो फिसाजोआनो लोगोफोर मोनफैबाय जोङो नै लाजिदो आंना फिसाजोआ dan pasti kau dengar bersama nak mana? Lihat saja apa? Lihat saja. Sana lebar.
उन्दैयाव जों जमा फरायोमोन माने सानैदो अननाय होदों आंनि लोगोखौ सानैबो मटि मटिथारहाय नै आंबो मटिथार सल'गोफोर भिडिअखौ आं बारा गोलाव खालामनो थालिया नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामना होदो लोगोसे लाइक शेयार खालामना हो अननानै